फिन मा रायजो राजानि खाथियाव थांगोन होननानै जोंखौ ज्राव ज्राव बुंनानै सोर बुंदों? दावराव देख्रेब नार्जारि मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लांग्रा थुंग्रिमोन ट्रेजारार। सोर बुंदों? जनकलाल बसुमतारी। माने इन्डियानि सासे बिराद मोजां गिदिर पदआव मा साख्रि मावनाय। आरो सोर बुंदों? दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि। सोर बिलाय? सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि। ज्राव ज्राव बुंनानै होबाय जोंखौ। जेब्ला बिथांमोना बुंबाय रायजो राजानि गेजेराव मोनसे आख' फाख' जाबाय, नंमारगौ नामा? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फिन जोंखौ थगायनो फैफिनबाय नामा? जाखागोन रायजोफोर, नङा होमबा? नाथाय दिनै रोखा बुंगोन आङो, खुनु जोंनिया रायजो राजाखौ थगायनाय बाथ्रा नङा बे रायजोफोर। मोनब्रै थांखि लादों जोङो। एक नम्बर थांखियानो जाहैबाय जोंनिया जोंखौ बुंदों। सोर बुंदों? इंराजफोरा बुंलांदों। रेभारेन्ड सिडनी एन्डेल जोंनि रावखान्थि बिजाबखौ बर'आव लिराखै। 1884 मायथाइयाव एन आउटलाइन अफ कसारी ग्रामार होननानै रेभारेन्ड सिडनी एन्डेला लिरलांदों। बै समाव जोंनि दरं जिल्लामोन, दा उदालगुरि जाबाय, बेंबारि ओनसोलाव। दरं जिल्लानि बर'फ्रा मा राव रायलायो, बिथांमोननि साननाय हनाय मा, लेखायाव स्पष्ट लिरनानै गालांदों। जायफोरा फरायदों बिथांमोना मोनलांदों। बिथांमोना मोनलांदों बर'फोरा आसामनि हानि फिसा होननानै। सोर बुंबावदों? जों बुंदों नामा? बर'फ्रा बुङाखै। प्रमोद चन्द्र भट्टाचार्य एन्ड डिस्क्रिप्टिभ एनालाइसिस अफ बर' लेंगुवेज 1971 आव बिथाङा बर'नि रिसार्च खालामनानै डक्टरेट जादों। बिथाङा बुंलांदों বড়োসকলে হ'ল অসমৰ ভূমিপুত্ৰ, তেওঁলোকে প্ৰথম আহি পেলাই অসমত হাবি জংঘল চাফা কৰি পেলাই ইয়াত বসবাস কৰিছিল होननानै जोंखौ बुंलांदों। आरो बुंलांदों प्रफुल्ल कुमार नाथ, बिथाङा অসমৰ জনগোষ্ঠী ঐতিহ্য होननाय लेखायावबो जोंखौ बुंलांदों बर'সকলে হ'ল অসমৰ भूमिपुत्र। सुनीति कुमार चेटार्जी 1974 आव किरात जनकृति होननायाव स्पष्ट लिरलांदों। जों जुदि बेनि हानि फिसाब्ला जोंनि हाया जोंनि आखायाव दङ ना रायजोफोर? नो, गैया। लेटेस्ट जोङो डेटा दङ एबसुनाव। दाबो बे मोनबा जिल्लायाव क'क्राझार, बाक्सा, चिरां, नोंथांमोननि तामुलपुर, उदालगुरि 4 लाख जोंनि हाखौ मा खालामदों? गुबुन हारिनि आखायाव दाबो दङ। नै रिसेन्टलि आसाम सरकारा केबिनेटआव डिसिसन लादों। जायफोरा खत्रनि हाखौ इलिगेलि बिथांमोना इनक्रोच खालामदों, दखल खालामनानै दङ। आसाम सरकारा दिनै खत्रफोरनि हाखौ उद्धार खालामदों। खालामाखैमोन रायजोफोर? खालामगासिनो दङ। जोंनिखौ खालामनांगोन ना नाङा? येस, जोंनिखौ खालामनांगोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फिन जोङो भारत सरकार, आसाम सरकारनो बुंदों येस। आसाम सरकारा केबिनेटआव जि डिसिसन लादों, येस, all Bodo students always welcome the decision taken by the Assam government। जों बुंदों खालामनांगौ। जोंनाव दङ 4 लाख जोंनि बर'फोरनि हाखौ गुबुनफोरा दखल खालामनानै दङ। नोंथांमोना फैना बेयावबो एप्रिसियेट खालामनांगौ। जों बेखौसो आसाम सरकारनो खोनाहादों। बेवहाय मा 2024नि इलेक्शननि बाथ्रा फैनांगौ रायजोफोर। सिनायना लानायनि सम फैबाय रायजोफोर। जों बुंदों दिनै अपेन मिटिंनि गेजेरजों खुनु दिनै एबसुआ बर' हारिनि जोबस्रांनायनि जों खामानि मावा। स्पष्ट जोङो दा मा होनो दिपेन बर', प्रमोद बर', गबिन्द बसुमतारी 2020 मायथाइयाव बड'लेण्डखौ दिल्लीयाव फाननानै फैबायनो होननानै बुङो जोंखौ। बिराद दुखुनि बाथ्रा। दाबो जाबाय थायो। नै रिसेन्टलि दाखालि सानथाम आगोलाव सनितपुराव थांनानै डक्टर धीरेन बर'नो ओरैबायदि दा जोंनि गेजेराव नांलाय होदों। मोजां नङा रायजोफोरा, मोजां नङा। जोंखौ बुंदों बिटिआरआलायनो मफ्लाव सानजाहा दावखोआनो। सोर बुङो बेखौ? सोरबा हारसाफोरा बुंदों नामा?